जों फिथाइ हान्जानि, जोंनि हान्जाया फिथाइ सामथाइखौ लानानै जोङो बे सावगारिखौ लानानै गेलेदों। आरो जोङो जेबायदि नुदों जे जोंनि ओनसोलनि रायजो राजा, सिगांनि बिअडिनि जे सोद्रोमाफोर, बिथांमोनहा बे समाबाय समितिखौ लानानै गोबां माने केलेंकारि खालामनाय आरो गाफालाथि खालामनाय, बे खेथ्रखौ नायनानै सोलायनायखौ लुबैदों। ओंखायनो सोलायनाय खेथ्रआव जोंखौनो, आरो जोंनि टिमा यां माने टिम, ओंखायनो जोंखौ माने बिअडिआव सोद्रोमा हिसाबै लाबोनो रायजो राजाफ्रा सांग्राङै भट होफैदों। बिथांमोना आगोलनि खामानि मावनायाव जिथु न' लुनायनि खोथा बुंदों, खायसेबो रां जाख'वाखै होननानै बिथांमोना बुंदों, बेनि सायाव मा बुंदों? बेखौथ' माने बिथांमोना नंखाय बुंदों, जोङो बेखौ बुंनांगोन। माने बेयाव अडिटेड रिपर्टआव जोङो मोनो, बिथांमोना माने आरो बिथांमोननि मानसिफ्रानो माखासे समाव गोबां रायलायदों जे माने बेखौ नाबार्डनिफ्राय 35 लाख, 35 लाख बेवहाय मोनबोदों बे न'खौ लुनो थाखाय। आरो जोंनि फुन्जि, जे समाबाय समितिनि जे फुन्जि, बेखौ 48 लाख बेवहाय खरस जादेरबाय होननानै हिसाब होदों बिथांमोना। बेवहाय माने बहुद कारापसन दं आरो बे न'आ खमसे खम माने बे 35 लाखआवनो कमप्लिट जानांगौ। बिथांमोना आरो बुंदों, जिथु नैबे समबाय समितिखौ आसामनि मादावनो बयनिख्रुइबो जौसिन बाहागो आवग्रिनो हादों होननानै बुंदों, गाव बिथांमोननि मावनायनि गेजेरजों। बियो रेकर्ड हिसाबै बेखौ लांदों आरो नुदोंबो जोंबो, नाथायबा सिङावबो माखासे गेसाव दं। बे बाथ्राखौ बुंनांगौबा माने मा होनो, जोङो जोंनि बे नामाव गाखोखानायखौ एसे बरनामबो खालामनानै लानाय जायो। आं बुंनोबो बायो, थेवबाबो खिन्थु रायजोआ मिथिनांगौनि खार'नाव एसे बुंनांनोबो हागौ। मानोना जेखिनि जोंनो एपेक्स बेंकआ बे समाबाय समितिनो लन हरो आरो बे समाबाय समितिया बे दायथ'खौ लानानै जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनो माने केसिसि लन सारनानै हरो। दा बेवहाय खिन्थु नाथायबा बोखांनो हायाखै, गोबां रां गोदोनानै दं। दहाय अडिट रिपर्टआव अडिटारा फोरमायदों जे माने बे लन लाग्रा बिथांमोना सुख'वाबा बे माने समाबाय समितिया मोनसे थैनायनि लामायाव दं होननानै रोखायै अडिटरा फोरमायदों। बिथांमोना गमामायै देरहानानै जिथु बेखौ सामलायनो मोनोब्ला रायजो राजाफोरनि थाखाय बा आबादारिफोरनि थाखाय माबायदि खामानि मावगोन? जोङोथ' बिराद मोनसे मोजां प्लानिं खालामदों। जिहेथु बे समाबाय समितिया समाबाय समिति हिसाबैबो मोजाङै जौगानांगौ, लोगोसे बेयाव थानाय शेयार हल्डारफोर, बे शेयार हल्डारफ्राबो बिनि गेजेरजों हेफाजाब मोननानै गावबागाव आर्थिक अबस्थायाव मोजाङै जानांगौ, स्ट्रं जानांगौ, थांनानै थानायनि लामाखौ आरजिनानै लानो हानांगौ। बेबायदि हेफाजाब होनो होननानै जोङो सिन्था खालामदों। रायजो राजानि थाखाय मा मा सुबिदाफोर दं? रायजो राजानि थाखायथ' नोङो बिनिफ्राय जोंहा गिबियावनो जोङो पिडिएसनि बाथ्रा, जोङो रेसन मोनजानायनि बाथ्रा बे फैबाय। आरो जोंहा गोबां माने लन, बेवहाय रोखोमथामसो लन दङ। बे लना माने रायजो राजाखौ माने डेभेलप खालामनायनि थाखाय माने बाङाय सुद, एकदम खम सुदावनो बे समाबाय समितिनिफ्राय बे रांखौ लन हरनो माने हायो आरो जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा लानो हायो। दा बे खम सुदखौ मोनोब्ला जोंनि आइ आफा रायजो राजाया गावनि जे मावनो लानाय थांखिफोर, बेखौ जाफुंसार होनो हायो। बेसेबांसो पारसेन्टआव देरहागोन बायदि आसा खालामदों? जोङो माने 80%आ सियर जोंनिया। जों मानोना सिगाङावनो भटखौ साननानै लाखादों। जोंनि मानसिया सोरजों सिनायजोबखायो, जोंखौ सोर सापर्ट खालामगोन जों मिथिजोबखायो। जों 80% देरहानाया सियर। दिनैनि जे जोंना भट होनो थांगासिनो दं, बे बुंनो थाङोबा 18-19 बोसोरनि उनाव दिनैसो फार्स्ट। माने बिनि थाखायनो पाब्लिकआ आगोलनि बायदि नंला, दा गासिबो कनसियास जोबसै। दा बे हिसाबैनो गाव गावनि पार्टिखौ देरहाजानो लुबैनानै दा बेयावबो बयबो माने प्रेजेन्ट जानायखौ नुनो मोनदों आरोखि। जों नुनो मोनदों बेयाव नियार एबाउट माने 80%आ भटआ कास्ट जागोन आरोखि। दा देरहानायनि खेथ्रआव आंखौ सोंदों, देरहानायनि खेथ्रआव केन्डिडेट हिसाबैथ' प्रत्येकानो गाव गावनि मिजिंखौथ' नेगेटिभ एन्सार होनाय नङा। थिग बेबायदिनो आंबो, आंखौ जेब्ला सोंदों, आंबो 100% जोंनि पार्टिया जे देरहागोन, आं बेखौ मिजिंथियो आरोखि। आगोलनि सामलायगिरिफ्रा बे समबायखौ माबायदि दैदेनबोदोंमोन? आगोलनि सामलायगिरि होननानै बुङोबा आंनो चेयारमेनखा। आगोलनि सामलायगिरियाबो आंनोखा, आंनो चेयारमेनखा। दा 5 बोसोर सामलायनानै बा बे रुनिखाथा सानद्रिपुर समितिखौ 5 बोसोर खुंनानै जा जोंनि बिअडिया माने जोंनि चेयारमेन, आंनि चेयारमेनशिपनि आन्दाराव जों ओरैबायदि इउनिटि मोनदों, एकथा मोनदों बा खौसेथि मोनदों। बिनि थ्रुयै जोङो जेसेबां डेभेलप खालामनांगौ, डेभेलप खालामनो हादों आरोखि। मानो होनबा डेभेलप होननानै बुङोबा जोङो ससाइटिखौ बेखौल' सिगां जों मिथियोमोन जे माइरं लाबोनाय, संख्रि लाबोनाय, दालि लाबोनाय, राननाय होनाय, बेखौल' जों सानोमोन। खिन्थु जोङो जेलानाखि जोंनि पिरियडनि फैबाय, जोङो एसे माने माबाखौ पेटार्नखौ चेन्ज खालामदों आरोखि। चेन्ज खालामनानै जोंनि पिरियडआवनो जों ओरैबायदि खालामदों। जोंनि जिहेथु जमा डिप'जिट मबिलाइजेसनाव थाखा दङ, बे थाखाखौ लानानै जोङो बेसरबो बायदों, ओमफ्राय अनेकथा माइ बायदों। बेबायदिनो बायनानै जोङो 1 मननि बिसोराव जोङो 6-7 लाख थाखा इनकाम खालामनो हादों आरो सर्ट पिरियडनि थाखाय। दा थिग बेबायदिनो जोंहा देग्लायबो 55 लाक्सनि बेसर दं। बेसरा ओरैबायदि केपिटेल जानानै दं जोंहा, माने दानि मार्केटआव जों जि रेटै बायदोंमोन, बे रेटै जोङो माबाखौ प्राइसखौ मोनाखै। बेनिखायनो जोंनि माबायाव स्टकआवनो दं आरोखि। आरो फारसेथिं जोङो ओरैबायदि खालामदों, जोङो खालि माने कपारेटिभ ससाइटिनि डेभेलपखौल' नायाखै, जोंनि एरियानि जेसेबां माने कृषि कर्मिफोर दं, कृषकफोर दं, बिसोर जाहाथे माने एसे एनै हेल्प मोनोब्ला, थाखा फैसा मोनोबा एसे माने बांसिन डेभेलप खालामनो हागोन, बेखौ मिजिं थिनानै जोङो ओरैबायदि खौसेयै नेहाथारिनि दैदेननायाव आसाम कपारेटिभ एपेक्स बेंकखौ खावलायनानै जोङो बिदिनो अनेक लाख लाख लाख, not only lakh, crore थाखा जों लाबोदों आरोखि। थांनाय बोसोरावबो जों 8 crore, 7 crore 88 lakhs जों लाबोदोंमोन। जों बेखौ 90% रिकभारि खालामनानै जों आरो सेमोन 9 कौटि 33 लाख 100 थाखा जों लाबोनानै पाब्लिकनो जोङो डिस्ट्रिबिउट खालामदों आरोखि। अमाबायै नोंथांमोना देरहायोब्ला बा बे समाय समितिखौ सालायनो मोनोब्ला आगन्त दिनाव रायजो राजानि थाखाय बा कृषकफोरनि थाखाय माबायदि खामानि मावगोन? बेनिखाय बेनो जिहेथु जोंनाव एक्सपिरियेन्सा फैबाय आरोखि, माबायदि मावोबा, सोरखौ कनभिन्स खालामबा, सोरखौ कन्टेक्ट खालामबा ससाइटि डेभेलप जागोन बा पाब्लिकआ हेल्प मोनो, जों बेखौ मिथिगौ। मानो होनबा जोङो ओरैबायदि माने जों खौसेथियै जायो, not only cooperative apex बेंकनि, जों नाबार्डनिफ्रायबो नै जोङो दा नोंथांमोना नुनो हागौ, माने माबा दं नाबार्डनिफ्राय रुरेल हाट मोननाय। नाबार्डआ जोंनो 10 लाख हरदों आरो जोङो 2 लाख होनानै 12 लाखनि जों बिल्डिं बानायदों आरोखि। आरो थिग बेबायदिनो नैबे जों जि माबा दं, जोंनि गडाउन नुदों, बे गडाउनखौबो मालाय बायदिबा थाखा फैसा जाजोबनानै सेस खालामगोन, खिन्थु जोङो 50 लाख अन माने गावनि जोंनि कपारेटिभ ससाइटिनि थाखाजोंनो 50 लाखनि जोङो बे नोंथांमोना जे नुगासिनो दं फ्रन्ट आइ उइटनेस, बे बिल्डिंखौ जों फसंदों आरोखि। आरो दा माने बिदिनो जगाजग खालामनानै दा थारमाने जेरै टयलेट, लेट्रिन बेबायदिखौ जों बानायगासिनो दं। दा मानो होनबा बे बुस्थुआव कपारेटिभ ससाइटिया ओरैबायदि, जोंनि रुनिखाता सान्तिपुर कपारेटिभ ससाइटिया दा not only BTC, आसामावनो फेमास, बयबो मिथिगौ रुनिखाता सान्तिपुर कपारेटिभ ससाइटि होननानै। आरो बेनिखायनो जिहेथु नामा जाखाबाय, बे नामखौ जोङो आरो जौसिनाव लांनो थाखाय जों नाजागोन आरो नाजाबाय थागोन। आरो आंहा कनफिडेन्ट दं, जों सियर देरहागोन। बेनिखायनो साबसिन जोङो डेभेलप खालामनो जोंहा बेखौ मिजिं दं आरोखि। देरहायोब्ला माबायदि जौखोन्दो लानानै देरहागोन बायदि नोंसोर आसा? बेखौ माने 80%खौथ' जों जौखोन्दोखौ लादों आरोखि। दा मा खालामो, रिजाल्टआसो होनसिगोन। थेवब्लाबो 80%खौ जों आसा खालामदों आरोखि। बेनि बिथिङाव नोंथांमोना माबायदि खामानि मावदोंमोन? मावनायाथ' आं बुंखाबाय आगोल जेसेबां मावदों, बेनिखाय तिन सारि गुन साबसिन मावगोन होननानै जोंहा मिजिं दं आरोखि।